morning बोरै दं माने लोगोफोर दिनै आं फुङाव मोनसे एसे फाइनाल गुड निउस आरोना लोगोफोर माने इउर पेमेन्ट आर रिलिज माने नोंनि पेमेन्टआ रिलिज जाबाय बेंकआव लासे माने आंहा दिनै लोगोफोर पेमेन्ट मोनबाय इउटुबनिफ्राय लोगोफोर ओरैबायदि हेपि जादों ना गोसोआ लोगोफोर आं दिनै पेमेन्टखौ मोना आरोना सानबासो नेनांदों आं बेंकआव हाबनो थाखाय माने फार्स्टनो गुवाहाटियाव हाबगोन गुवाहाटिनिफ्राय जोंनि भेरगाव ब्रान्च ना बेयाव हाबगोन आरो लोगोफोर माने एसे नेनांगोन आरोना स' लोगोफोर दिनै जोङो मोनसे कभार डान्स बानायनो आखायाव लादों बेसेबा गोबाव जाबाय आरोना कभार डान्स बानायो लोगोफोर स' माने आबाव दायो न'आव फैबाय नालाय स' आबाव गोसो जादों ओमफ्राय आंबो गोसो जादों एसे आरो दासान्दि बाहेरायाव बेरायनो हाया आरो लोगोफोर दिनैनि ब्लगा जागोन बिहाइन्ड दा सिन लोगोफोर माने कभार डान्सआव मा मा जेनेबा बिहाइन्ड दा सिन आरोना कभार डान्सनि लोगोफोर स' जोंनि शुटिंआ स्टार्ट जासिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंजों लोगोसे दङ दिस मन्स्टार बिस्ट माने लोगोफोरनि मा दे बुंलाय हायोबा माने लोगोफोर दिनै जों जेनेबा आं रावबो सिगाङाव खालामफेराखै जों माने आं नुवाखै आरो खालामनाय लोगोफोर माने लोगोफोर बुंनो थाङोबा बेखौ मेन मेड क्रेनबो बुंजागोन बुंनायालाय माने लोगोफोर नुगासिनो भिडिअखौ नङा होमबा गाबोन न'आव सबनानै थांना कभार डान्सआव नुखागोन बे शर्टखौ लोगोफोर नङाबा मेड क्रेन नायनोसै बोरै क्वालिटि फैयो नङा होमबा भिडिअ दायो जोंनिया एक्ट्रेसआ रेडि आंथ' खालामनो माबा इसा गैयामोन दा बादनि बेबायदि जबरदस्ति खालामनो होबाय आंखौ खालामनो माने मा बुंनो आरोना खालामथारनांसिगोन बिब'नि फुरा मानिथारनांसिगोन नङा होमबा दा जों लोगोफोर थांसै शुटिंआव लोगोफोर दायो जों फार्स्ट ट्राइ खालामनायदों जोंनि ड्रन शटखौ आरोना बोरै शट फैयो नङा होमबा स' आं लोगोफोर दायो नायलाय जोंनिया शटआ बोरै फैयो तो लोगोफोर बोरै नांखो जोंनि ड्रन शटखौ माने फेक ड्रन शटखौ आरोना लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरना बाहरनानै लोगोफोर माने ओरैबायदि गाजाना माने एकदमरे लोगोफोर दायो आं ड्रन शट ब्लग बनायनो लोगोफोर माने रावबो इउटुबारानो खालामाखै जानो हागौ आरोना Hello guys. Mata kena dena. Oh gila. Bisa ba totla para full view. Nudunan oke lagi proyek nu oke mana sandung deh jeng tab jubah mana. Nudu deh. लोगोफोर दायो जों न'आव फैफिनलायबाय माने खामबाय उखैबाय खाम जानो लानोसै आरोना ओमफ्राय जोंनि मबाइला बेटारिबो गैला आरोना ओमफ्राय आबौआबो ड्रेस सोलायनोसैनो स' ड्रेस सोलायनोसै खाम जानोसै मबाइल चार्ज होनोसै बे दसे उनाव जों शुटिंखौ खालामफिननोसै लोगोफोर दसे रेस्ट लानोसै बिराद मेंबाय बिराद गरम ना जोंनि ड्रना ओरैबायदि मोजां पारफरमेन्स होदों लोगोफोरनि बे माने ड्रननि गोनांथि गैया लोगोफोर माने गोरिबनि थाखाय जोंबायदि गोरिबनि थाखाय एकदम पारफेक्ट आरो बे ड्रना आयै खामखुदो आयलाय 2 hours later. The guys, we are returning now. ओमफ्राय नै जोंनिया new looks फैदों जालायबाय नै ड्रेस चेन्ज खालामबाय गाहायनिफ्राय जुसिम नायदो आरोना ओरैबायदि मोजां ना with drone shot लोगोफोर with दान्दा drone shot नै जोंनिया दान्दा drone shot दसे खोना बोरैबा गोसोम जाखाबाय मिथिबाय लोगोफोर नायसै बेसेबां मोजां जायो भिडिअ नङा होमबा स' आइ हप मोजां जागोन स' नोंथांमोन नेबाय थाबानो जाबाय साननैनि भिडिअ साननैनि नङाबा सानसेनि उनाव फैगासिनो लोगोफोर भिडिअआ थ' दायो जों खालामनोसै शुटिंखौ मैलुलु रैदुबदु अखाबो गैया सान्दुंबो गैया देग्लाय अखा गैया सान्दुं सरि दे थ' लोगोफोर दायो जों थांफिनलायबाय नङा होमबा बारु लुबाबो दिनलाय मा दां मानोबा नोंखौलाय बारौ बारा बायाखैलै मा बारौ बारौ
जोब्बाय ओमफ्राय एक्ट्रेस मेंबाय नामालै बिराद अबस्था गरम गैलामोनलै अबस्था गैला ओरैबायदि गरम लोगोफोर माने ओरैबायदि गरम सान्दुं थिं थिं माने लोगोफोरा एसां खस्थ' खालामगासिनो नोंथांमोननि थाखाय जों एसेथ' अनजोखो नङा होमबा एसेथ' लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना जुदि चेनेलखौ थाबैनो लोगोफोर 50K सिम आंखौ सहैहोदो नङा होमबा नैबे इयारावनो आरोना आसा खालामो नोंथांमोना नैबे इयारावनो आंखौ 50K सिम लांहैयो सहैहोयो स' बेखौनो आसा खालामबाय लोगोफोर ओमफ्राय जोंनि आब'खौबो 50K सिम सहैयो थाबैनो नङा होमबा औ ओमफ्राय खस्थ' नैबे गोरबोनि चेनेलाव हगारगोन आरोना आरो साननैसो उनाव ओमफ्राय आंनि बिनियावबो चेनेलावबो फैगासिनो माने मोनसे मोनसे कभार डान्स फैगासिनो स' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय